Hi, hello, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनै जोङो गोल्डेन पुफ आरो नुडिल्स जानाय चेलेन्ज खालामनो नागिरदों बाट बेनि सिगाङाव आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंग्रोनो नागिरदों माने नोंथांमोना गोबाङानो जोंनि कमेन्टआव जोंनि भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरदों जे आब' नोंसोर गोदान भिडिअ लाबोला नामा गोदान भिडिअ बानायथाराखै नामा होननानै स' आं बिनि एन्सारखौ होनो नागिरदों माने जों गोदान भिडिअ बानायदोंमोन बाट गेजेरावनो आंनि एग्जाम जाना होबाय बेनि थाखायनो जों ड्रप दोनथ'दोंमोन बेनिफ्राय दा मैयासो जोबदों एग्जामा आंना स' गाबोननिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामफिनगोन थ' नोंथांमोना थाबैनो भिडिअखौ नुनो मोनगोन एसे नेदो बिदिब्ला चेलेन्जखौ जागायहैनोसै जोङो थौदो स' जोंना फागुनियाबो मोनफैखाबाय ओमफ्राय आब'बो दंखायो ओमफ्राय नै जोङो बे जाबाय गल्डेन पफ आरो बे नुडिल्स माने सासेयाव बेखौ पेकेटसे माने पेकेटनै ओमफ्राय जों बेखौ प्लेट्सआव माने पेकेटसे बख'नानै लागोन बेनिफ्राय जों आखाइ होआलासिनो बेखौ दाइरेक्ट जानांगोन आरो माने बे जाबाय गेमनि रुल बेनिफ्राय आखाइखौ एकदम दांनो मोनथारा बेवहाय आखाइ गैयालासिनो ओरैनो जानांगोन आरो स' जोङो नै पेकेटनै लाखाबाय बयबो बेनिफ्राय दा माने जों बेखौ बिसिग्रोना लागोन आं 1 2 3 होनना बुंगोन होमबाना जों बेखौ बिसिनानै आखाइखौ एकदम माने उनथिं लाखानोसै आरो आखाइखौ एकदम होनो मोनखाथारा बेनिफ्राय खुगाजों जाबाय थानोसै स' बिदिब्ला नोंसोर रेडि ना थ' खानायफोरखौ खाना लानोसै मोजाङै नङाबा दिगदार होनानै बेनि थाखायनो जेनबोला पानिशमेन्टबो मोननो हानाय स' रेडि जाखानोसै रेडि आं 3 होनबोला दै 1 2 3 Bang. Gusto ko na nagawa ngayon. Galing naman na rin. Mancil ako galing naman gano'n mancil na naman ako. Kaya? Ako lang yung ba? Totoo na ako sa nga. Kapag Ya jangan lupa. Ada. Nudi sampai nenang lah.
जेनगासिगोन बुंनो हाया जेनगाबो जानो हाया Bonk. I'm winner. Ngeliat apa ya lu simang? Gustiya alu zebay, ambil lu sunat hanggan sih. Nah, ini saya pagunya deh sebab kirim bau. बेनिफ्राय गाइस फाइनली आंथ' जाबाय विनार स' बिसोर लुजार सानैखौ आं पानिशमेन्ट होगोन दा पानिशमेन्टआव आं बिसोरखौ फानि डान्स खालामनो होदों स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थादो बिसोरनि फानि डान्सखौ नायदो फागुनियाथ' बेसे बहुत लाजिखागोन बाट थेवब्लाबो बेखौ मोसानो होथारनोसै आङो बिदिब्ला नायबाय थादो नोंथांमोना नै लुजार सानैया पानिशमेन्ट मोनसिगोन बेनिफ्राय नोंसोरो दा आदाया लाजिया होननाय समाव मोसानांगोन रेडि ना नोंसोरो आं नै बेनिफ्राय आंनि फनाव आं गानखौ लगायनोसै बेनिफ्राय नोंसोर मोसानो नांगोन स' रेडि जा फागुनि मोसानांगोन दै बाङायबाबो लुजार जाबाय नालाय मोसानो नांसिगोन ना बिदिब्ला नोंसोर सानैया रेडि ना आं गानखौ प्ले खालामनोसै Agaya pezen, agaya lazia, agaya pezen, agaya lazia.